जों जेसिनि कन्स्टिट्यूशनल डिमांड सिनि गेट आउट बालें जों लास्ट ईयर अब दिल्लीआव थांनाय सानै क्या बा दिल्लीनि जे दाबुक जे सिनि सेंट्रल मिनिस्टर रंनो सिनि आजागा होम मिनिस्टर रंनो जों मेमोरेंडम सबमिट थाइका जे सिनि तिप्रा हावो सिनि तिप्रासा रंनि तंगानि तंग केसे बुंगै तंगा जों आर्टिकल 23 नि अपॉजिशन बाय जों सिनि डिमांड गेट आउट बालें जों आबो सानै तंगो जों फाइनाय जों 2 तारिखआव हाय जों दाबो एंटायर सिनि सारा तिप्रानि जत दफानि बरक मिलिवै सिला सिक्ला बुरा जत मिलिवै जों 2 तारिखआव दिल्लीआव थांनाय दङ सिनि सेम डिमांड सिनि कन्स्टिट्यूशनल सिनि जे राइट्स सिनि जे आर्टिकल 23 अ डिमांडनो जों सारामते थांबाय दङ गैसिनि आजागा जों कमिटियाव खालायलेखा पिपिटि कमिटियाव खालायलेखा गै तावसो जते जों एकदम खूब गाहाम आपडेट न फाय दङ खूब माने बरक एक्साइटेड गाबोन बिसिङाव जों माने सिनि कायसा लिमिटेड माने 1600-1700 आमथे बरक थानानै माने जों माने बरक तो 1000 हिसाब 500,000 बरक आमहाय बरक थानानै बगै माने तामहिनानि बरक मुसुं जाबाय दङ हायफाना जों बरनो लांमाया तामहिने सिनि एकोमोडेशन सिनि तंथाय जों साथायनि बगैबो माने प्रब्लेम दङ ओमफ्राय जों फुल प्रिपारेशन सिनि म जे दिल्लीनि मुभमेन्ट दिल्ली बरक अभियान सिनाबो ग्रेन्ड सक्सेस होनाय जों सायमानो आउनो बिसिंकै सिनि डिमांड जों आबो सक्सेस होनाय निवानसुगो ओमफ्राय तेकायसा जों दिल्लीनि मुभमेन्ट दङ थांथानि सिनि किसी प्रब्लेम जों फेस खालायो आबो ओमफ्राय सिनि जे थानाय रक थांबोरखायथ बरक माने बे खालि माने जानजानि बरक माने साथाय तंथाय सुमथाय आरो सिमलांथायो ओमफ्राय दिल्ली हाय माने आंगो थांसयके माने सिनि बरक माने जीवनि सगेन सगमानि माने ओ निनि याक थांनानि याक बुसु माने आंगो कायसे सका दक तुइ फायना मुसुंगो आजागा रक ओंखाय निनि गोबां मारि सुमरक आमति हायरा कमतु थानायके सिनि थानानि किजा प्रब्लेम माने फाइनान्सियेल प्रब्लेम उंगो ओंखाय आं ताकलाय आबोनो कयनाय सिनि जे थानाय रकनो जतनो जों सिनि दिल्लीआव जों कायसा सिनि डिमांड सानान बागै थाङै दङ जों आजागा कुनो पिकनिकनि बागै बा जों शपिंनि बागै थाया नरक आबोनो दिगे किसा नजर थदि माने कायसा लिमिट खाय नरक जेकुनो पायनानि फानो कुनो आबो लिमिटेशन बिसिनो पायना अंथन ओमफ्राय आसो साना मुसुंगो पायदागा साना मुसुंगो दिल्ली वालों तिप्रासा का राइट्स मांगने के लिए